खुलुमबाय बडलेण्ड निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै 12 जुन 34थि बडलेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सान एबा बडलेण्ड मुंख्लं सान। दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनायाव आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोख्रों दैदेननायाव आलादा रायजो बडलेण्ड सोमावसारनाया गोख्रों महर मोनदोंमोन। 1987 मायथाइनि 12 जुन खालाराव गुवाहाटीनि जज फिल्डआव गेदेर सुबुं थुबुरमायाव बाहागो लानानै न'सिम फैफिननाय समावनो सुजित नार्जारिया दुथांफोरनि आखायाव आगोमा जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन। दिनै 12 जुन खालारखौ मुंख्लं सुजित नार्जारि सान महरै फालिबोदों। बिथाङानो जादों बडलेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं। हादोरसायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरा दिनैनि बडलेण्ड सोमावसारनायनि मुंख्लं सानखौ कभिड प्रट'कल मानिनानै फालिनाय जोंनिसिम खौरां सफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय गोबाव सम मुंख्लं सुजित नार्जारि सानखौ बोसोरफ्रोमबो 12 जुन खालाराव फालिबोबाय थादों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै फुंनि हाबाफारि बायदि गिबियाव मिरु मावख' बड'फा हाउसआव मुंख्लं सानखौ फालिग्रोयो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै आरो मुंख्लंफोरनो मान बावनानै बेनि उनाव मुंख्लं सुजित नार्जारिनि गामि बाथिपारायाव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों जुथायै मुंख्लं सानखौ मुंख्लं सुजित नार्जारिनि मुंख्लं खाम्फायाव आलारि बाथि आरो बिबार बावनानै मुंख्लंफोरखौ गोसोखांना बे सानखौ फालियो। क'क्राझारनि देबरगावआव थानाय बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियावबो बड'लेण्ड मुंख्लं सोमावसारनायनि मुंख्लं जालांनाय जोहोलाव जोहोलावजोफोरनो मान बावनायनि खौरां जोंनिसिम सफैदों। मख'नो गोनांदि आलादा बड'लेण्ड रायजो सोमावसारनायाव सा 5,000नि बांसिन सुबुङा मुंख्लं जादोंमोन। मुंख्लं सुजित नार्जारि एबा बड'लेण्ड मुंख्लं सानाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि आरो गासै मुंख्लंफोरनिसिम खर' गंलायना खुलुमनाय आरो सिबिनाय जासिदों। मुंख्लंफोरखौ गोसोखांना बिबार बावनानै खुलुमो आरो बड'फा इउएन ब्रह्मनि मुंख्लं खाम्फायावबो बिबार बावना खुलुमो। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि बिथाङाबो मुंख्लंनो बिबार बावनानै दिनैनि मुंख्लं सानखौ फालियो। लोगोसे बिथाङा बड'फा इउएन ब्रह्म आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय जोहोलाव जोहोलावफोरनिसिम दिनैनि सानाव क'क्राझारनि देबरगावआव थानाय बड'लेण्ड मार्टियार्स सेमेट्रियावबो बिबार बावना मान होयो आरो जिउमाफोरनिसिम मोजांनि थाखाय आर'ज गाबो। दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे जिल्ला आफाद आरो दखरा आफादफोराबो मुंख्लं सान फालिदों होनना खौरां मोन्दों। गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्ला मावख'आव मुंख्लं सुजित नार्जारि सानखौ फालियो। बिबार बावनानै मान होनानै दिनैनि सानखौ फालियो। बनरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै मुंख्लं सानखौ गोसोखांना बड'लेण्ड मुंख्लं सानखौ फालियो। फिरफिला बिरहोना बिबार बावनानै बे सानखौ फालियो। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला आरो भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो मुंख्लं सानखौ फालिदों होनना जोंनिसिम खौरां सफैदों। टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मुंख्लं साननि हाबाफारि बायदि टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि राजिब बर'आ फिरफिला बिरहोयो आरो मुंख्लंनो बिबार बावजेनो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि बिनन्द बर'आ। बड'लेण्ड मुंख्लं सानखौ दुलाराय बिटिसिजों लोगोसे दुलाराय हादोरसायावनो मुंख्लं सान फालिनायखौ जोंनिसिम खौरां सफैदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आरो दखरा आफादफोरा दिनैनि सानाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मुंख्लं सानखौ फालिनायनि जोंनिसिम खौरां सफैदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड निउज 24। गोजोन्थों।